हेलो लोगोफोर, वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल विथ एनादार भिडिअ। स' लोगोफोर, नोंथांमोना नायगासिनो दङ बड' लेंगुवेज जिके यूट्यूब चैनल। स' नोंथांमोना फार्स्टआवनो आंनि बे चैनलाव गोदानब्ला अन्नानै चैनलखौ साबस्क्राइब, लाइक, कमेन्ट, शेयार खालामना होनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय। स' गासै भिउवार्स, नोंथांमोन जों दिनै सावरायगोन B.T.R गोरोबथानि गोसोखां बिलाइनि सोमोन्दै, थामहिनबा मेम'रेन्डाम अफ सेटलमेन्टनि सोमोन्दै। भारत सरकार आरो आसाम सरकारा बर'फोरनि राजखान्थियारि, रांखान्थियारि, समाजारि, हारिमुआरि आरो सिनायथिनि मिजिंखौ गुदि हमनानै गोरोबथायाव फैनो नाजाबोगासिनो थाबोदों। 1993 आरो 2003 इं मायथाइनि 3 खनायारि गोरोबथाफोरनि गेजेरजों आसामाव थानाय बर'फोरनि थाखाय फारियै बड'लेण्ड अट'नमास आरो संबिजिरनि 6थि फारियाव सोसनजानाय बड'लेण्ड टेरिट'रियेल काउन्सिलफोरा सोमजिजाबोखांबाय। दुलाराय बर' फरायसा आफाद थामहिनबा एबसु आरो बेनि सोमोन्दो गोनां आफादफोरजों लोगोसे NDFB थामहिनबा नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्डनि गोबां दालाइसाफोरा आलादा रायजो बिनानै सोमावसारबोगासिनो दङमोन। आसाम रायजोनि सिमानि खौसेथिखौ आबुङैनो लाखिनानै बर'फोरनि दाबिनायखौ आबुं खालामनो थाखाय मोनसे सरजाबबोनाय आरो जोबथा राहा नागिरनानै बर'फोरनि आफादफोरजों सावरायनाया जाबोबाय थाबोदोंमोन। बेफोरबायदिनो B.T.R एकर्डआ जादोंमोन, थामहिनबा B.T.R गोजोन गोरोबथा जादोंमोन। थेंक्स।